हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनै बिराद गोजोननाय मोन्दों आरोना जोङो दायो सारियालि थांनो नागिरदों सारियालियाव मा लायनो नागिरदों नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय दा आङो देखायहैगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मा लागोन मा बायनाय जायो मा मानाय जायो दा नुगोन आरोना आङो देखायलांबाय थानोसै बिदिब्ला थौदो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मा बायनो नागिरदों मा खालामनो नागिरदों आङो देखायलांनोसै नोंथांमोननो गासिबनोबो ओमफ्राय दायो जाहानाव आनिबो दंफैयो आरोना नै स्रियाबो दंफैयो ओमफ्रायो जोङो इसिनाव थांदोंमोन मैयायो ओमफ्राय इयो जाहानाव हर थाफैबाय आरोना ओमफ्राय दा इखौ न'आव गालांसिगोन जोङो थमथमजों थांगोन आरोना जोङो थमथमजों इबो थांफानो लुगैदोंमोन बेसेरा ओमफ्राय इखौ लांफानाय जानाय नंला आरोना मालाबा लांफासिगोन आरो इखौ दा ओरैजा जोङो न'आव गालांसै आब'नि फिसाजो आरोना इयो नैलाय बिदि नुदो कावब्लेब्लेनो जोङो दा थांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय मा बायो मा मायो नुसिगोन आरोना ओमफ्राय गावनि बायनायखौनो देखायसिगोनलाय आरोना नोंथांमोननो नायदै बानाङा दे नायनो नायलांबानो जाबाय बिदिब्ला थौदो हम निकल चुका है मामी भी जाएगा नै बिमाया गस्लाया गोथांथांखा आरोना ओरैबायदि मानसिजों गस्ला गोथांजों दख'ना अरेन्जजों जि समायखादों माने उल्था बुंदों आरोना आङो समायाखै नालाय उल्था बुंदों आङो उल्थालाय थानोसै न'निफ्राय ओंखारबाय जोङो थमथम गाखोनो थांसै थमथमखौ लिंहरदोंमोन आरोना न'आवहाय ओमफ्रायो ओंखारनाया जायाखैनो आदाना अबेबा थांदोंमोननो ओमफ्राय ओरैनो सासेसो जों थाबायनानै थांसै आरोना ओरैनो ओंखारनायाबो जाखाबाय नालाय माथो खालामनो एसे आवगायनायानो ओरैनो होननानै थांबाय थानोसै बिदिब्ला जोङो मोनफैबाय आरोना नै आङो दहायो मा बायगोन होनना खोन्थादोंमोन नोंसोरनो र' खोन्थागौ आङो जोङो गद्रेज नायफैदों आरोना आइजों आंजों ओरै आदाबो दङ देखायनि माखौ लानाय जायो बारा एसेबां दाम गोसानिखौ लानो हानाय नङा आरोना एसे खम माने फैसाबो गैया नालाय जोंना फैबाय नै वाव बरिया बरिया दं आरोना नै बिराद दाम गोसा गोसानिबो दङ बैथिंजायहाय $7,000 টিকলাকলা না কি ফুট আছে এইটো এইটো অলপ ওখ নেকি এইটো কিহৰ সেম ন অথনিৰ নহয় অথনি बेफोरनो आरोना माबा नै बियो 16,500 आरोना बियो ओमफ्राय दहाय फार्स्ट देखायनाया 18,000 होनदोंमोन मोननैयावनो आरो मोनथामखौबा बेसे बुंगोन नैयाव मोनथाम फाल्ला दं आरोना ओमफ्राय आयु बोरैबाखौ नायखायो स्कुलनि मडेलखौ नायखायो नै स्कुलाव दोनना बेखौ लांनाय जायो मिन्थिया आरोना बेखौ लांगोन दखाननि जागोन इयो दखाननि मिथिला आरो बेखौ लागोन लांसिगोन आरोना नै लिरबाय ओमफ्राय आङो दाहाय न'आव खोन्थाहैनोसै नोंसोरनो बोरै माबायदि कालारखौ लाखो ओरैजाय नै वाल टिभिखौ बिथिंनो आरोना हला नै ओरैजाय हाबबानो मोनो नैथिंजाय मा मडेल नांगौ सब बिथिंजाय मोनजोबगोन आरोना उदांआनो आं थांबाय थाला नायखांखाबाय न' मोनफैबाय नै थांनानै फैगुलायबाय आरोना नै थमथमाव गोजौआवसो खानानै लाबोखादों दामि जोंना दामि गोजा गासिबो नामा
ब्रेन्डेड नङाबा सोलिखाया जोंना हायाखैनो दे गोलैगोन दै आं बारा मोजां हमाखै मा इदिनो लांखानोसै दा न' सिङाव र' दोनथ'ग्रो नामा दे दोनथ'लाय नै सासेया दे नारखो इनो दिन्दांबाय इसु देखायथारनोसै हां र' नै ब्लेक ना ब्लेक नंद्राया आरोना कफि कालार गोसोम नंद्राया मारदों खोमा बोरो साबियालाय बिराद दाम गोसा आरोना 60,000नि जोखाबायबो बायनाय नङा माने नै जोफायबाबो बायनाय नङा नोंखौ इथिं थांनाय बायदि नुबावदों इयाव देखायनानै खाबाय आथिमंगल दे फै आयनाखौ नायनो दे गाइस मोननो खासाबिखौ खुलिनानै देखायनोसै आरोना नै आंनि आथिमंगलनिनो होनलाय थगायदोंलै ओरैनोसो होनदों है मा दा अन्थाइ गोलैबायनाय हरनि 1टायाव जोंनियाव ओमफ्राय आइजों आंजों सिखारनानै नायदों खमायबाय दायो एसेनो गुफुर जाजोब्बाय गुफुर नै गलिहांबायना गिदिरथार अन्थायाबो देग्लाय नै जोंना आलुआ एकदमबारे बारा जायासै आरोना गदाय जाबाय गायनायफ्रा ओमफ्रायो एसे बेदर थांनायफोराबो खम जाबाय ओरैनो आबौआ बुरगासिनो ओमफ्राय ओरैजायबो आबैबो ओमफ्राय आंबो एसे बुरदोंमोन आरो नै दासो बुरदों आङो बिसोर मालाय लारिनै बुरखांहांसिगोनानो ओमफ्राय नै लारिसेयावहाय बे बाल्थिङाबो गिदिर जाहैबाय नालाय नै इसिनि थांदो आरोना लारिसेनि एसेल'सो बारा जादों ना लारिनै जासिगोन आरो बारा थाङासै आरोना थांनांगौ बायदि आलुआलाय बारा गाज्रि नङा आरोना देग्लाय मानो होनबा गदाय जाबाय बोथोरा मिलायासै माने मानसिजों मावनायजों ओमफ्राय गदाय जाबाय नालाय दा गदायाव एबार दाथ' अखा हाबाय दंना ओमफ्राय अखा हानानै बिफां देरफुनाय समावनो मालाय थैना होबाय आख' आलुआ जाफुनाय समावनो ओमफ्राय नै इयाव आबैना नै बाल्थिंसे ओंखारखांनानै इयाव दोनखांबाय आरोना ओमफ्राय आरो दा बाल्थिंसे जाहां जाबावदों लारिसे बुरखांसिगोन आबैया ओमफ्राय जोगोनाराबो नै देग्लाय सब गदाय गोजा आरोना नै बाल्थिंसे जाहां जाबावबाय ओमफ्राय बेबो लारियाबो जोबखासिगोन नै एसेल'सै खमबाबो बुरजाबाबो माथो खालामबावनो जासिगोन आरोना ओमफ्राय आंबो बुरहांदोंमोन आरो नै ससे नै आंना एसेल' जादों बाथिसेल' जादों बाथिसे ओमफ्राय नै थास'फोरा बे थास'आ सिगां थांनाय बोसोरावनो गायनायमोन ओमफ्राय बेवहाय आलु गायनो हालेवनाय जादियाना ओमफ्राय बेनो रज'फिनबाय जावनाय जायाखैमोन नालाय थास'फोरखौ सिगां खोआखैबोमोन खोनायबो जायाखैमोन ओमफ्रायो बेनो रज'फिनबाय बे खोना होबाथाय जाफिनगोन आरो जाफिनगोन बायदि मोन्दोंमोन गोजौ मोजां आगोथिया जालायबावसिगोनसो ना बे खोना होबा मोजांनो सोरबा दासो गायदों नालाय ओमफ्राय नै बेनिफ्राय दिसिना बोराय नै बे खिन्थुनिफ्राय दिसि नैबे लारिसेया दिसि नैबे दिसि नङा खोमालै माथो बिफाङा नै गिदिरथार नंगौना बेनिफ्रायनो ना लारिसे लारिनै लारिथाम लारिब्रै लारिबा 6 7 8 आरो होमबाबो लारिसे लारिनैया गुसुंथार बुरनोसै दायो आंबो बुरखावबाय नै बेदरानो थाङा नै टिक्लुसो नै हानै आलुखौनो जि गोसो बुरख्लाबना लाबाय एरलाबना लाबाय नै आलु बिराद दुलुन दुलुनलायदों नै गेजेराव बुरबायना आङो बाथिसे जानानै दोनखांबाय एसे जाहांफिनबाय ओरैजाय आबैजों आंजों खाथि बोराया ओमफ्राय लंकासुराव आलदा आखारनो
सिमालाय